हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि भिडिअ बरनायना लाग्रोनाय जाहैबाय। दायो नै दिनैहाय जोङो बैग्रिनि खामानि मावदों। मा होनोला बैग्रि फोसाबदों आरो हाग्रा एवदों। नोंथांमोना नायलांदो बैग्रिया बेसेबां हाग्रा जाखोमोन, ओमफ्रायहाय बेसेबां साफायाव जाखो जोंनि बैग्रिया। नोंथांमोना नायलांनो हागोन। भिडिअ बिदिब्ला थांनोसै। आङो दै लादों नै बैग्रि एवनायाव हैनो दै लादों आङो नै थांनोसै दायो। हाग्रायाथ' हाग्रा अयथासार जाखाबाय दा, ओमफ्रायहाय बेसेबां साफायाव जाखो जोंनि बैग्रि बारिनि हाग्राया नायदो। हाग्रायानो बिदि जाबाय दिनैबो हाबावनाय गान्दां नै साफाल' जाखायो। Kunci hakan agak tenggelam di dalam itu. हाग्रायावनो हाबायमोन ओमफ्राय दाना आरो मोनसे खामानि एरबावबाय। बार फैना आयो बोरै खेमसै इदि बुलांजोबखो। जियाखै जालिया जिबाय जालिया जिबाय जायाखै आयो खावसेयाव ज' थाइजोबबाय नै ओरैनिफ्राय ज' थाइजोबा नै आय धंस'। ओरैबादि खरा बार फैबाय जालियानो जिबाय नै ओरैनो ओरै ज' थांना थाहैजोबबाय। हाग्रायावनो दंमोन ओरै एसे दैयाव जोब्बाय आरो नै जालिया जिजोब्बाय दे गासिबो बार फैनानै स्र'ल' थांबाय। ओरैनोसो यावजों हाबाय नै ओरै ससे दंबावो नै ओरैनोखौ यावजों हाबाय आरो हरै ससे दंबावो बैला नै ओरै ससे दंबावो हरैहाय आधा बेला नांबावगोन। ओरैथ' हाबाय ससे बांसिन हाबाय ओमफ्राय आधा बेला नांबावनाय आरो खिन्थु खामानि फेहेरलायबाय
जालियानो जिजोबबाय खेमसेन बारफैनानैहाय जालियानो इनिफ्रायनो गोबोरलांजोबदों पुरै ज' थाङा थाहैबाय पुरै ज' थाङा थाहैदों नै जालियानोहाय हाजोमासै गासिनो